Subscribe खालामदो लोगोफोर बेल आइकनखौ थुनानै हो घन्टिखौ लोगोफोर दे भिडिअ'खौ गोबाव खालामला लोगोफोर नायलांदो भिडिअ'खौ लोगोफोर battery 뿌리쇼 상품 하지니까. बाबा रानी मण्डल जानेबा मा नांगौ नोंथ' मिथिखाबाय जानांगौ बे फाग्ला बिदिजों जायो जोंनि बिश्वनाथ सारियालिनि मुनु बसुमतारी आमलाय गुदि गामिनि सिंगार जानो नागिरदों बियो जोंहा रानी मण्डल बायदि भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है नहीं ये हम यहाँ पे क्या करने आए हैं मेरी बात हम यहाँ पे क्या कर रहे हैं हम मोजां मोनोबा सब्सक्राइब खालामदो आंनि चेनेलखौ बेफोरबायदिनो गोदान लोगो मोनबाय थागोन लोगोफोर नुबाय थागोन भिडिअ लोगोफोर आगै मुनु डार्लिं नोंखौ आं जोबोद गोसो थोयो नोंथ' सिंगार जासिगोन नालाय आंथ' नोंखौ जोबोद मोजां मोनसो गारबायलै डार्लिं खिन्थु आं माने नोंखौ गारनाय नङा दे लोगोफोर लाइक शेयर खालाम लोगोफोर वाट्सएप फेसबुक सारा गासिबावबो शेयर खालाम लोगोफोर बिनिसिम मोननाय बायदि बेथ' सिख्ला नङा अबसे बुरि मानसिसो हाबा जाथनाय माने लोगोफोर मुनु आगै सना आं नोंखौ जोबोद नोंनि गुस्थि नोंनि मेगन नोंनि खावलाय नोंनि गुस्थि खुदुमनो लुबैथारबाय आङो आगै सना नोंखौ मोनाब्ला आं दा बायदियाव मा जागोन खुदुमथारसै मुनु सना आं नोंखौ मोनाब्ला मा जागोन आंथ' मिथिनो हाला जुवाय फाग्ला जानोसै आं नोंखौ मोनाब्ला नोंखौ मोनाब्ला आं जुवाय फाग्ला जानोसै